एक्शन मुसुरलायनानै एसे बै होनोबाय नालाय दे जासिगोन ससमा हमदो डायलगा खिथादो ओमफ्राय डायलगा नोंखुनजोआ खेबसे नायनायाव फसायनांगोन ना गोगोम देलायखाबाय आं फैदो सेकेन्ड हेन्ड बाबो मोजांथारथ' बिफा गारिया गजब बेइज्जती है जागासिनो दङ नै बिदि जाहोजाया आंनि भिडिअ बानायलाय दा स्टिरास होनायलाय खनसे रिजेक्ट खालामबावनो बे गलाबा फटो भिडिअ बानायलाय एक्शन सिरिथा बहुत तेज हो रहा है दामिनी सिरियसली बे पागला बिदि जायो फै दे रेडी दे सान्दुं गैया आफाफोर रेडी एक्शन कंट्रोल फैथार दे एक्शन साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो स्टिंग लोंनो होखादोंमोन तुमसे ना हो पाएगा आं थिखोनानै नङा एक्शन काप नोंखौ नुबाय नोंसोर रायलाय मोनबाय बेनो थोजासे जाथोंसै एक्शन बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हैं जी मोनसेयावनो सिमसिम जादों गजब बेइज्जती है एक्शन आं सासे बिमा बिफा गैजायै मावरिया जानो हागौ मादै दा माबा ना एक्शन आं सासे बिमा खत्म एक्शन मादैनि एक्शन नों बिमा बिफानि सिगाङाव मा खोबा एक्शन आखाइ हमगा কি হয়েছে আমার ভুল হয়েছে অ্যাকশন এটা কি করলাম গো नायदो मोदैया नायदो इसिबां डुप्लिकेट खामानि मावो जोङो আরে সবসময় বড়িয়া जोबजोबसै ओरै बक्सिंमोन इसिबां डुप्लिकेट खामानि मावो जोङो ओरै होयो आरो गाफ्लायो एक्शन बहुत तेज हो रहा है सिस्का एक्शन आंहा हारसिं खत्म एक्शन बेफोरखौ आं जेबो मिथिया कंट्रोल एक्शन बेफोरखौ दा सोंनायनि सम नामा जाम्बिलाय उनाव मिथिगोन थां ओंखामफोर एक्शन जाम्बाथारलै किसिना अरे कहना क्या चाहते हो मिथिगोन गैया दिनै मोनसेबो उननिफ्रायनो किरने इफोर जाजोब्बाय नै रेकर्ड जानानै दंजोबो एक्शन नों फैनायनि एसे सिगांसो गेलेनो खारलांलायबाय ओमफ्राय रांखौ दाहार लानानै लायखोना माखोन माबा एक्शन एक्शन दे बिमा नों बाबुखौ स्कुलाव दोनलांबानो जाबाय साननि सुनो आं माबा बिसोर तुमसे ना हो पाएगा एक्शन बाखि आं नोंखौ जेबो जबथि खालामा दे अरे कहना क्या चाहते हो आयौ बेहाय इसिबां साहस गावनि बिफाजों इसिबां गोरा राव बुंनो हालायलायनाय